Awak zoom guys có tiền lên nè, đây zoom cam à. Solid खालामनाया लोगोफोर आं दा थांगासिनो दङ दिनै पार्टि दङ रंजानाय दं UPPL सरकार फैनायनि बिनि उनाव रायजो आरो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव दिनै आं ओरैनो जास्ट ब्लग बेरायफैनायखौनो भिडिअ खालामबाय नोंथांमोना अनोबा नायदो भिडिअखौ दिनै जोंहा बर'बाजार प्राइमारियाव बर'बाजार प्रेस्टिजनि आन्डाराव जेसेबां गामि दङ बे गामिनि रंजानाय दङ UPPL देरहानायनि जानाय लोंनायनि जगार बर खालामदों आं बे जायगाखौ नायनो फैदों लोगोफोर ओरैनो जास्ट मर्निं वाकजों लोगोसे नायनो फैदों आरो आं लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थि बुजिनाङा जों सोरबा BPF सोरबा UPPL बक्स लायनांगौनि गोनांथि गैया गावबा गाव जाय जेराव थायो जेराव मोजाङै थानो हागोन आरोना बे डेम'क्रेसिनि रुल आरो सुबुं दारा हादराव बयबो गावबा गाव पार्टिनि सुइस मथे थानो हायो आरो गोसो बायदि फरायनो हायो रावबो फर्स खालामलायनो हाया ना मा होनो बे बर'बाजार 7 स्टार स्कुल बिराद गोबाव जायो बेखौ गायसंनाया बर'बाजार 7 स्टार स्कुल ओमफ्राय सिगाङाव 2018 नि डिसेम्बरावनिहायनो ट्राइबेल संघनि मिटिं जादों बै नुहुरनाय जायगायावनो नै फिल्डआवनो बिराद गिदिर मिटिं जादों आरो बेनो फिल्डआ ओमफ्राय बेहायनो जागोन खानाया बैलाय बिराद मानसि जागोन दोबै दोबै अमा 10था ना मा स्टार्ट नो आं नायनोसै ओरै लामायाथ' ओरैनो थांजाया ओरै लामा गैया ओरै साहासो थांनांगोन ओरै साहाजों थांनोसै आं बिराद मोजांखा जायगाया दा भिडिअ होबाय थागोन आं लोगोफोर दिनै रंजानाय मोसानाय जानाय लोंनाय गासैनिबो भिडिअ लाबोगोन आरो आं बैनो जायगाया मा गायदोंलै बैनो मा जिराद गायदों बेहायलाय मोजांथार नेचारेल लामाया बिराद मोजां ओरै बलांगुरि सारियालि कुक्लुं थाङो गभ अफ आसाम फाउन्डेसन स्टोन फर इमप्रुभमेन्ट अफ रोड फ्रम बर'बाजार टु कुक्लुं बेखौ बे फिल्डखौ सरकारि माबा खालामनो नागिरदोंमोन आरो स्टेडियाम बायदि एसे मोजां खालामनो नागिरदोंमोन खामानिया स्टप जानानै थानाय बायदि ओइथिं अल होबाय ओमफ्राय ओरैजायबो मोजां खालामनो नागिरदों ट्राइबेल संघनि सेन्ट्रेल ट्राइबेल संघनि बेवहाय मिटिं जादोंमोन जेनेरेल कनफारेन्स जादोंमोन बेयो मा जागोन बेहायनो बे फिल्डआवनो खाना जानो नागिरदों आरो खाना माने रंजानाय इलेक्सननि समाव गोबां मिटिं दावथिं थांनाय फैनाय मेंनाय रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' खालामबाय बिनिनो जयै आरो खनसे रंजानो नागिरदों आरो UPPL सरकार फैनायनि दा जायखिजाया मानो बिथांमोन सरकारा जाहाथे रायजोनि थाखाय खामानि मावगोन साफ्रोम रायजोनि थाखाय गोरिब दुखि बयनिबो थाखाय मोजां जौगानाय खामानि मावगोन बेखौ जों रायजो राजाफ्रा हास्थायनानै थानांगोन बे फिल्डआवनो जागोन आं दा थांगासिनो दङ फिल्डआ जोबोद गुवार आरो साइसथार फिल्डआ ओमफ्राय जुदि फिल्डआ मोजां जायोबा बे खेला दुला जागोन ओमफ्राय मेल मिटिंफोर माबा माबि जानो मोजां जागोन आरो बर'बाजार एरिया ओरैनो बर'नि मैखोम ओनसोल नालाय बेहाय गोबां मेल मिटिं गिदिर जायो ओमफ्राय मिडल जेनेबा माखासे अफिसफोर ब्लकफोर थानायनि थाखाय बे फैनांगौ जायो नालाय मोजां जायो बे हिसाबै बे फिल्डआ थाबैनो जायोबा बयनिबो थाखाय मोजां जागोन खेला दुला खुंनायनि थाखायबो ओरैनो खेला गिदिर गिदिरफ्रा बर'बाजारनि साहा जायो 2 किल'मिटार साना सिलबारियाव जायो बांसिन सिलबारियाव फिल्ड दङ सिलबारियाव अनजालि क्लाब बिराद गिदिर फिल्ड दङ बेवहाय जायो नायनि थाखाय हरनिफ्रायनो प्रिपारेसन खालामगासिनो दं आरो बेवहाय माखासे खामानि मावग्राफोर लानाय जादों बिथांमोना संनाय खावनाय बेदर गोदानाय ओमफ्राय बुस्थु रोगानाय मानाय गासै अमाया खोनानायब्ला अमाया 4 होनदों ओमफ्राय
दाउफोरबो थानो हागौ नाफोर बेलेग बेलेग आइटेम थानो हागौ बेवहाय मानोना बर'बाजार प्राइमारियाव मुस्लिम गामिबो दङ गुबुन गुबुन जातिफोरबो दङ माखासे बिथांमोनबो फैगोन नालाय दा आं फैनाय जायोबा भिडिअ खालामगोन आरो स्पेसियेल रंजानायनि मोसानाय जानाय लोंनाय गासिबो जि रायजो राजाफोरनिखौ कभार खालामनो नाजागोन आं आवा जों दाइखौ देलायनाङा दे जों गानना Malalay dia musuh nawan. Bunan goथांसिन दा जानायनि एकटासोआव सुरु जागोन अमा बेदर मोनलायबाय ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय ओंख्रि ओंखाम हरनि एकटानिफ्राय सुरु साननि एकटानिफ्राय लाब्रा कफि आलु वाल होजोब्बाय फिल्डखौ ओरै साइडजों वाल होजोब्बाय मोजां लासैनो जासिगोन खामानिया ओरै सोरगिदिं वाल होजोब्बाय अमा बेदर दाउ लकेल बयलारबो बयलार लकेल गैया बांगालफोर फैगोन ना ने ना फैनाय बावलागुर खामानि मावगासिनो दं मावग्राफ्रा आं दा थांनोसै न'आव थांनोसै नैलाय बे फिल्डआवनो आरो जानाया जाहैबाय अमा बेदर ओमफ्राय दाउ बयलार दं होनदों अमाया माब्रै मानसिया बहुतनो हरनि 3टानिफ्रायनो संबाय थानाय दा माखासे संखांबाय आरो दा संबाय थागोन जाहोबाय थागोन साननि 12टा 1टासिमनिफ्राय जाहोगोन बायदि होनदों आरो बिबान मोनदों माखासे खामानि मावनायनि ओमफ्राय मैगं थाइगं लेमनायखौ आइजोफोर लेमफैबाय आरो बेखिनियानो लोगोफोर बाय बाय ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक होदो परिवर्तन दरकार UPPL सरकार परिवर्तन दरकार प्रमोद बोरो सरकार पूरा होइन काम जनता को प्राण यो हो नेता को पहिचान भेदभाव छैन उदार चित्त हुन् यो छ हाम्रो नेताको गुण नाना भाषा धर्म वर्ण जातिको अधिकार ट्र्याक्टरले ल्याउँछ यसपालि
बदलाव को लहर आयो जोरदार परिवर्तन दरकार UPPL सरकार परिवर्तन दरकार।